নেকি সুমিত কুমাৰক গাড়ীখনত খুন্দা মাৰিবৰ বাবে ঘটনাৰ 4 দিনৰ পাছত বৃহস্পতিবাৰে নিশা সুমিত কুমাৰ পাল উৰফে অনুজে হঠাৎ কিয় কৰিলে আত্মসমৰ্পণ মই একো কথাই ক'ব নিবিচাৰো গোটেইখিনি আপোনালোকে গমে পাইছে কৰি আছে সঁচা মিছা গোটেইখিনি লাষ্টত এনেও ওলাব আপোনালোকে গোটেইখিনি এনেও গম পাব গিথাও বাথাও জাब्रथाय बे जाब्रथायनि माखासे रायजो राजाफोरनि खाथियाव गोख्रै माखासे रायजो राजाफोरनि खाथियाव आसामिस मिडियाफोरनि माखासे जेरैबायदि सोरबा सरकार मावनो हायै सोरबा पुलिसा लासै मावनाय बेबायदि खामानिफोरखौ जेरैबायदि आसामिस मिडियाफ्रा जेरैबायदि सरकारनि सायाव माखासे लासै खामानिखौ गोख्रै मावनो गोनां जायो बेबायदिखौ नुयोब्ला ओरैबायदि आसामनि मिडियाफोरखौ समाजनि थाखाय अराय सम समाजनि खाथियाव लोगोआव नांगौ साननानै लायो बेफोरबायदि माखासे आसामिस मिडियाफोरनि जिबायदि सरकारनि सायाव जोंथ' गारबोनाय समफ्राव नुदों सोरबा पुलिसफ्रा अबेबा समाव माबा मोनसे जुदि सोरनिबा गोरोन्थिखौ साजा होबाबो आरो सोरनिबा नङै मालाबा समाव गोरोन्थि साजा होबाबो जेरैबायदि आसामनि मिडियाफोरनि जिबायदि सांग्रां सरकारनि आसाम पुलिसनि माखासे मिडियाखौ मानिनो गोनां जेरैबायदि मानिनो गोनां समाजनि थाखायबो आरो सोरनि गोरोन्थिया बेसेबां आरो सोर भुल बेखौ थाबैनो बिथांमोना सरकारनि खाथियाव नारसिन आरो जायफोर गोरोन्थि मावदों बिथांमोननि माखासे डिपार्टमेन्टआव नारसिन बिथांमोना बायद'था खालामो बिनि थाखायनो आसामिस मिडियाफोर बायदि जोंनि बर'नि माखासे मिडियाफ्राबो जों सांग्रां जानायखौ लुगैयो जेरैबायदि जों बर'फोरनि गेजेराव माखासे जाथाय जानाय समाव जोंनि बर' मिडियाफ्रा गिहां माखासे जिबायदि माखासे जाय गोरोन्थि मावदों बिथांमोनखौ जेरैबायदि नारसिननांगौ जेरैबायदि बुंनांगौ जोंनि बर' मिडियाफ्रा एसेबाबो आं खावलायो फैबाय थानाय समाव जोंनि बर' मिडियाफ्राबो जाहाथे आसामिस मिडियाफोर बायदि समाजनि खामानिखौ जाहाथे आवगायलाङो सोरनिबा गोरोन्थिया बेसेबां गोरोन्थि आरो सोरनिबा गोरोन्थिया सरकारनि गोरोन्थि ना सोरबा डिपार्टमेन्टनि गोरोन्थि जिखुनु जाया समाव जोंनि बर' मिडियाफ्राबो आवगायलांनांगौ जोंनि बर' मिडियाफोरखौ जेरैबायदि सन्मान होनांगौ जोंनि बर' माखासे लिरगिरियानो जा बर'नि माखासे मिडियाफोरखौ जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा एसेबाबो जोंनि बर' मिडियाफोरखौ जेरैबायदि सन्मान होनांगौ जेरैबायदि बिथांमोना खना खनला माखासे प्रग्रामफ्राव थाव खरस गारनानै खस्थ' खालायनानै समाजनि गेजेराव थाङो दैदेनगिरिफोरनि खाथियाव थाङो बिथांमोननो दै बथलसे बायनानै लोंनो थाखाय गारि गुरायाव थाव सोनो थाखाय बिथांमोननो नैबेखौ लां होननानै सोरबा जोंनि थाखानाय जेरै जायफोर सरकार सालायगिरि बिथांमोना जोंनि बर' मिडियाफोरनो बेबायदि माखासे रावबो माथो होनायखौ जों नुवा बिनि थाखायनो माखासे जोंनि बर' मिडियाफोरनि गेजेराव जायफोर हारिनि थाखाय समाजनि थाखाय जायफोर माबा मोनसे जेंना जायोबा आवगायलांनो एसेबाबो माने आवगाया जों नुयो मानो थाखाय अबेबा जेंनायाव थाङोबाबो अबेबा बेसेबांबा गोजानाव अखा बांखा सिजानानै थाङोबाबो साहा खापसे बायनानै बा माबा मोनसे जालां होननानै सोरबा जोंनि बर' समाजनि गेजेरावनो जा सोरबा बर' दैदेनगिरियानो जा मोनफ्रोमबो हान्जानि माखासे दैदेनगिरिफ्रा बर' मिडियाफोरनि खाथियाव थाइसे थाखाजों हेफाजाब होनाय नुवाखै नाथाय जोंनि बर' मिडियाफोरनि गेजेराव जोंनि खोनानो मोननाय बायदिब्ला एसेबाबो माने बेसेबां सैथो स्पष्ट नङा रायजो राजाफोरनिफ्राय जों खोनानो मोननाय मथे एसेबाबो बर' मिडियाफोरनि गेजेराव जायफोर सरकाराव थानाय दैदेनगिरिफ्रा
एसेबाबो माइगाब जुजायै जों खोनायो नाथाय बेसेबां सैथो जों बेखौ स्पष्ट बुंनो हाया बिनि थाखायनो मोनफ्रोमबो बर' मिडियाफोरखौ जायफोर खस्थ' खालायगिरिफोरनि खाथियाव जोंनि थाखानाय मोननै हान्जा थाखानाय जेरै इउपिपिएल बिपिएफ जोंनि बर' मिडियाफोरखौ बिथांमोनखौ जेरैबायदि रेसपेक्ट होनांगौ जेरैबायदि बिथांमोननो माखासे माथो होनांगौ जोंनि बर'नि माखासे दैदेनगिरिफ्रा जोंनि बर' मिडियाफोरखौ जेरैबायदि बिथांमोननो एसेबाबो हेफाजाब होनांगौ नाथाय बेबायदि जों हेफाजाब होनायखौ नुवाखै बिनि थाखायनो उननि समफ्राव जाहाथे बर' मिडियाफ्राबो माखासे आसामिस मिडियाफोरनि बायदि खामानि मावलांनो हानाय बायदि बिथांमोननो हेफाजाब होलायनाया मोजां नाथाय जों नुयो बर'नि गिदिर गिदिर प्रग्रामफ्राव गुबुन गुबुन चेनेलफोरखौ बर'नि थाखानाय चेनेलखौ जेरैबायदि प्रग्रामफ्राव लेंहरनानै आरो माखासे गुबुन गुबुन हारिनि चेनेलफोरखौ लेंहरो बेबायदि समाव जों माखासे जोंनि बर'नि माखासे प्रग्रामफ्राव गुबुन गुबुन चेनेलफोरखौ जेरै आर'नाइ गान होनानै बिथांमोननो जानाय लोंनाय जिरायनाय मोनफ्रोमनिफ्राय बिथांमोनखौ अखा नांसि नांसि बिथांमोनखौ हाब्रु नांसि नांसि बिथांमोनखौ गाज्रि मोनसि बेबायदि बिथांमोनखौ रिसिभ खालायो नाथाय जोंनि बर'नि माखासे मिडियाफोरनि बा जायफोर खस्थ' खालायनानै बर'नि माखासे निउज पर्टेलनि बिथांमोनखौ जेरैबायदि बिथांमोनखौबो समान समान जेरै गुबुन हारिनि चेनेलखौ आसामिस मिडिया गुबुन गुबुन चेनेलखौ जेरैबायदि बर'नि प्रग्रामफ्राव जेरै सन्मान होयो थिग बेबायदिनो बर'नि माखासे मिडियाफोरखौबो बिथांमोनखौबो एखे समानै माथो होलांगोन आरो बिथांमोनखौ एखे समानै अनलांगोन होननानै आङो आसा खालामो बिनि थाखायनो आंनि बे चेनेलाव आं खावलायहरो जोंनि माखासे बर'नि मिडियाफ्राबो जाहाथे आसामिस मिडियाफोर बायदि खामानि मावलांनो थाखाय मोनफ्रोमबो बर'नि गुबुन माखासे पार्टिनि गेजेरावबो हेफाजाब होलायनाय आरो समाजनि गेजेरावबो हेफाजाब होलायनाय जाय दिनै बर'नि माखासे मिडियाफ्रा अखा बांखा खस्थ' खालायनानै समाजनि गेजेराव नुजाहोयो अबेबा पार्टिनि मिटिंफ्राव नुजाहोयो बेबायदि समाव बिथांमोनखौबो थाव खरस बिथांमोनखौबो जिखुनु जाया साहा पानि खरसखौ बिथांमोननि आखायाव हरोबा मोजां जायो बिनि थाखायनो जेरै बर'नि माखासे प्रग्रामफ्राव गुबुन गुबुन चेनेलफोरखौ जेरै सन्मान होयो थिग बेबायदिनो बर'नि चेनेलफोरखौबो सन्मान होगोन होननानै आं आसा खालामो आरो बे गिलु बालु जेरैबायदि बे जाब्रबथाय जाथाय बेखौ आंनि भिडिअनि फुटेजाव नायनानै बयबो नुखाबाय बिनि थाखायनो उननि समाव जोङो बिथांनि माखासे जेंनाया माबोरै सुस्रांजायो जों नुलांगोन आरो माखासे जोंनि बर' समाजनि गेजेराव जोंनि बर' मिडियाफ्राबो आसामिस मिडियाफोर बायदि खामानिखौ मावलांनो हायो बेखौनो आं आसा खालामो आंनि बुंनायफ्राव गोरोन्थिफोर जायोब्ला साफ्रोमबो मिडियानि बिथांमोननि खाथियाव आखाइ खबजोबनानै साफ्रोमबो बर' समाजनि गेजेराव मोनफ्रोमबो पार्टिनि गेजेराव निमाहा मोनगोन होननानै गोरोन्थिनि सायाव आसा खालामो